गसाइ गुरु बाथौ सर्गआव दंब्ला सर्गआव खोनासं पातालाव दंब्ला पातालाव खोनासं थानसालियाव दंब्ला थानसालिनिफ्राय खोनासं सोरजिगिरि आनान गसाइ गुरु बाथौ खोनासं आहाम हे आफा अबंलावरि अनसुला मुलुगनिगिरि नोंनो आफा इसोर दाग्रा खांग्रा बयनिबो गोजौ नोंनो मिथिसारग्रा देरहासारग्रा जोबनो रोङै नुनो मोनै जों बे बुहुमा अनसुला सुबुं बुरखांद गंथि दिन्थिहरद लामा चिरांनि खुलुमो मा होगोन मा दोनगोन गैया दिनै बिबार जोंनि आखायाव जेबो मुवा नुनाय मानि नों बिबारनि जौ ला नों आफा गोसो गोथारै खुलुमो नोंनिनो सोरजिनाय बारनिसो बिबारखौ हुना गोग्रोब खुलुमबाय आं आफा जोंनि बे निदानाव निखावरि सोलेरजों गोथार गोरबोजों आलारि बाथि फोजोंना बिबार बावनायखौ आजावना ला आफा गोसो गोथारै जाय जाथों बोराइ बाथौनि बिबार हुना खुलुमो हे सोरजिगिरि आनान गसाइ सिब्रे आरो सिब्रि नोंथांखौ दिनै 2 नं आमालायपारा गामियाव थानेश्वरी बसुमतारीनि नखराव आनान गसाइ बाथौनि फुजा होनानै दिनै गासै रायजो राजा आरज गाबोदों बेवहाय दिनै नोंथांखौ सिबिनायाव फुजा होनायाव दार दामरा मिनि बाथौ थानसालिनि दिउरि दिवसिबो लानानै दिनै हाजार बिजार रां रुपा खरसा खालामनानै नों बाबाखौ दिनै प्रसाद बावबाय बे बेवहायनो दिनै दिउरि दिवसिनि बे प्रसाद खेन्दा फुजा बावनायाव हयथ' माबाफोर भुल भ्रुन्थि जानो हागौ अब्लाबो नोंथाङा गावनि असे फिसा होननानै दिनैनि बे प्रसाद खेन्दा बावनायखौ जाहाथे गोथार गोसोजों आजावनानै लानानै बर बांखोना हरो दिनै महामारी गामिनि आरो बुग्लामारी गामिनि आइजो माहारि रायजो राजा गासै आरज गाबनाय गुबै ओंथि जाहोनानो जाबाय बे महामारी गामिनि बाथौ आरजखौ गुरु हमनो लानाय जादों बेवहाय नैबे बुग्लामारी गामिनि आइजो बुग्लामारी बाथौ आरज रिंखांश्री हानजाया बे महामारी गामिनि बाथौ आरजखौ गुरु हमनाय जादों बेवहाय महामारी गामिनि बाथौ आरज हानजाया बिथांमोननि दुखु दाहा आरज गाबनायखौ एंगारनो हायायाव गुरु हमजानायसै दिनै 6 मांखो 7 मांखो दानथाम दानब्रैनि सिगांनिफ्रायनो बे गुरु हमनायाव महामारी गामिनि बाथौ आरज हानजाया दुखु सुखु सहायनानै नैबे गामियाव फैनानै माग्रा दिनै बिद्या गियान होबाय नखर सानजों नेवसिनानै नखर नखर नाम हमनानै दिनै बे बिद्या गियान बाथौ आरज नामखौ होबाय दान दिनै फैयै फैयै नैबे रिंखांश्री हानजाया दिनै माखासे बाथौ आरज मेथाइफोरखौ रोंनो आखायाव लानाय जाबाय दिनै बिथांमोना बै महामारी गामिनि बाथौ आरज हानजाखौ गुरु हमनायखौ बिदाय लागोन होननानै आनान गसाइ आफा बाथौ आरो बिमा पार्बतीखौ फुजा खालामनानै आरो रायजो राजायावबो साखि लानानै दिनै बिदाय लागोन होननानै माग्रा थिरांथा खालामनाय जादों बेनि थाखायनो आं गोसो गोरबोनिफ्राय आरज गाबहरो जे बे गुरु हमजानाय महामारी गामिनि हानजा रायजो राजाफोरा सुखु सहायनानै नोंथांमोना दिनै बिद्यानिगिरि जाना बिद्या दान होफायबाय अफेना दुख सुख सहायना माखिलिबा गागायनो खामानि एंगारना न' दरजा खामानि एंगारनानै नखर बांखा सान्दुं नेवसिनाब्लाबो नैबे गामियाव नोंसोरनि गेजेराव फैनानै बिद्या गियानखौ दान होफायबाय थफ्लासे गियानखौ खेवनानै होफायबाय दिनै नैबे बुग्लामारी गामिनि रिंखांश्री हानजाया बै थफ्लासे गियानखौ लानानै आनान गसाइनि बाथौ नामखौ बे मुलुग संसाराव जय खालामनो नांगोन नोंथांमोना दिनै ग्रुप हानजा जानानै अरायबो दुखु दाहा इना इनि
गियालासिनो मोजां-मोजांनो मिलिजिबि बे बाथौ आरज आनान गसाइनि मुंखौ लानानै न'खर न'खर बा मठ मन्दिरफोराव जय खालामनो हानो नांगोन होननानै आं आरज गाबहरो आरो सोरजिगिरि आनान गसाइ सिब्राय आरो सिब्रि नोंनि फिसाफोरा दिनै नोंनि मुंखौ हरखान बाथौ नाम आनान गसाइनि नाम हमै दं नों आनान गसाइ सिब्राय आरो सिब्रिया नोंनि बे फिसाफोरखौ जाहाथे गोजौआव दावखोलांनो हर बांसना होयो बिनि थाखायनो गोथार गोसोजों नों सोरजिगिरि आनान गसाइ सिब्राय आरो सिब्रिखौ आरज गाबनाय जाबाय नै एबे दिनै बाथौ आरजआव बेयाव दङ लक्ष्मी सरस्वती गणेश दिनै बिद्यानिगिरि बिद्या होबाय गियाननिगिरि गियान होबाय धननिगिरि धन होबाय थिग बेबायदिनो जोंखौ धन गियान बिद्या होनानै जय जुक्त खालामनो नांगोन बे मुलुग संसाराव आरो दिनै आनान गसाइ सिब्राय आरो सिब्रि नोंथांनि सेराव दिनै दले बले महामारि गामिनि बाथौ आरज हानजा गुलामारि गामिनि रिंखांसिरि बाथौ आरज हानजाया गाजा गोमजानो आफा आनान गसाइनि रंगिना संगिना बिसोरनिफ्रा नाम हमगुन जाहाथे नोंथाङा हर बाखनानै गासैखौबो जय मय लाखियो गोथार गोसोजों आरज गाबहरबाय हे सोरजिगिरि अबंलावरि सिब्राय आरो सिब्रि दिनै आं आरज गाबहरनायाव माबाफोर गोबां गोरोन्थिफोर जानो हागौ अब्लाबो आं निमाहा बिहरनाय जाबाय अननाय आरो सिबिनायखौ बावनानै आं आंनि गोसो गोरबोनि आरज गाबनायखौ एसे बुंनाय जाबाय गोजोन्थों हे सोरजिगिरि आनान गसाइ सिब्राय सिब्रिनि नामे हरिबल हरिबल आरो खनसे हरिबल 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 आरो खनसे हरिबल जय सोरजिगिरिनि जय सिब्रायनि जय सिब्रिनि जय सुबुं हारिनि जय नाम कीर्तन हानजानि जय बाथौ नाम हानजानि जय महामारि नाम हानजानि जय गुलामारि नाम हानजानि जय सोरजिगिरिनि जय सिब्रायनि जय सिब्रिनि